गुबुन हारिखौसो जों नुयोमोन नाथाय जों दा गावनि हारियावबो आलाय सिलाय नुनो मोनसै। नुयोब्ला बिखा खांगोन आरो सोरनिबा मेगनाव मोदैबो बोहैगोन। बुरै बैसोआव बिहामजो आरो फिसाज्लानि अनसायजानायनिफ्राय जानगाराव थाबोनांना गोदाव सोराव जिउ खुंनानै दं खुस्राथारि गामिनि थागिबि फिल्लि बर'आ। गावनि फिसाज्ला आरो बिहामजो दंब्लाबो बिहामजो फिसाज्लानि अनसायजानायनिफ्राय जानगाराव थाबोनायखौ नुनो मोन्दों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि माइनाव बाजार खुस्राथारि गामिनि थागिबि थमला बर'नि जोनोमगिरि बिमा फिल्लि बर'खौ। जेराव बुरै बैसोआव गावनि फिसौज्ला आरो फिसौजोजों गेलेनाय सम बारहोनायनिसो सम, नाथाय बेबायदि बैसोआव हर सान माइनाव बाजार सकनि साखाथियाव थानाय गंसे सामथाइ प्राइमारि बिपिएफनि पस्टार सिथाबनानै दोनजानाय एबा सामथाइ प्राइमारि बिपिएफनि मावखुलिनि खामसालियाव सम बारहोबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फिसाज्ला आरो बिहामजोनिफ्राय गोजान जाबोनानै बे जायगायाव हारसिङैनो थाबोनाया दिनैसिम 1 बोसोर बारलांबाय। गावनि उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय थास' आलु बायदि मैया मुवाफोरखौसो संनानै जायो। लोगोसे बिथांनि देहायाव सानखांनो हानाय गोहोआ खम जाबाय। आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा बिथांनि सावस्रि एबा देहाखौ फाहामथायनि थाखाय नोजोर लाखियोब्ला मोजां जागोनखौ नुनो मोनफिनो। फिल्लि बर'नि जिउ जारिमिना इयुनाव मा जायो समासो फोरमायसिगोन। खनना लाबोदों साराया जाहानि लाबोनायनि अमा आदारनायखौ खनना लाबोदों। नायलांबाय थायो आं सानफ्रामबो। ओमफ्राय माइरं लायो होनबा माइरं लायना जायाखै न' सिबो सेस्ला सिबो सोरनावबा खान्था खुन्था लेथ्रा सेरेब मावनाय नुबाय सोमनानै फैयो। हानायखायसो सिबाखै मेथाइ बायना होबा जायो। ओमफ्राय माबाय मियाबो बेयावबो थानाया मा साफा खालामना होलांदो हौवासा गथ'फोर बिदिनोसो बायदि मोजांसो बेखौ बिखुनजोआ निजिनि बिमायासो माबादो मुलि बिहामजोनो होनानै जाफ्लांदो। बिराद मोजां गियानि मानसि दानो इनाव बेमार गैया एख' ओंखाम ओंख्रि मोनजाबानो जायो। नोंखौ फट' खिथांदो मावसोगारो मानसिया जायनाव मेल खांसि सुयो 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, गेम्स एन्ड स्पोर्ट्स, फिजिकल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड मिउजिक क्लास, कोचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।